खौथि धन्यबाद जों हाग्रामा साराव एकदम सेलुट खालामनांगोन जाय दा जों मोनसे बेबायदि प्लेटफर्माव जों फैनो हायामोन नङा होमबा दा जोङो सारनि अननायाव बयबो इयुन जेनेरेसन बा लाइमोनफोर दा जि जोङो बेयाव मा होनो बेखौ दा बयबो नायनो हागोन नङा होमबा बेसेबांदि क्राउड जादों नङा होमब्ला खुलुमबाय आङो बर' निउसनि गेजेरै दा आं बेखौनो आङो फोरमायनो सानोदि दा बेयाव दिनै बैसागु फोरबोजों लोगोसे आरो जोंहा लास्ट दिनै फैनानै जोबथा थारमाने जों बिदाय होनाय नङा होमब्ला बिदाय जों बेयाव मोजां जोङो सानलायनानै बेयाव आंल' नङा आंनि आंगो जि लोगोफोर बेयाव माने जों जयैनो बेखौ जोङो मोनसे मोजां भाबै जोङो सानलायनानै बेयाव आर्टिस्टफोर लाबोनानै जोङो मोनसे प्रग्राम जोङो बेयाव खुंदों बेयाव जोङो दा जि नुबाय लैहोर बयबो बहुद माने मा होनो आं बेफोरबायदि आङो बेफोरबायदि मिडिया माबायाव फैया दे नङा होमबा नैबे मोनाबिलि दा बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट दा चिरां डिस्ट्रिक्ट जि सिङाव थानाय बे जोंनिनो हाग्रामा सारनि बे जि बानायनाय बे मोनसे रिजर्ट बिराद खौथि धन्यबाद जों हाग्रामा साराव एकदम सेलुट खालामनांगोन जाय दा जों मोनसे बेबायदि प्लेटफर्माव जों फैनो हायामोन नङा होमबा दा जोङो सारनि अननायाव बयबो इयुन जेनेरेसन बा लाइमोनफोर दा जि जोङो बेयाव मा होनो बेखौ दा बयबो नायनो हागोन नङा होमबा बेसेबांदि क्राउड जादों नङा होमब्ला जों गोजोननाय मोनो आरोना दा बेयाव आङो बेखौनो खावलायो जि दिनैनि बे जेनेबा बे प्रग्रामनि गेजेरजों दा यां जि जेनेरेसन दा फैबाय थानाय जि लाइमोन आरो बेजों लोगोसे जि कालसारनि जि मानसिफोर नङा होमबा दा बैसोरबो माबा मोनसे प्लेटफर्म मोननांगौ नङा होमबा बेनो आरो जाहाथे फिसा जेनेबा मोनसे स्टेज प्रग्राम गानायजों लोगोसे जाहाथे बैसोरबो जाहाथे मोजां भाबै जाहाथे माने गावसिनि रोंगौथिखौ जेनेबा देखायनानै जाहाथे जौगालांनो हायो आं बेखौनो खौरां बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायहरो आरो दिनैनि बैसागुनि हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना बैसागुआ जोंनि बर' हारिनि मोनसे सिनायथि आरो जोंहा बेयाव माखासे समाज सिबियारि बिथांमोननि मददजों आरो हाग्रामा सार बिथांनि अननायजों दिनैनि बे हाबाफारिया मोजां साक्सेसफुल जालांबाय आरो बेवहाय जोंनि यां जेनेरेसननि जाय जाखांफुनाय आर्टिस्टफोर दङ बिथांमोनखौ मोनसे प्लेटफर्म होनायनि थाखाय बिथांमोननि सायाव आंहा मोनसे गोजोननाय फोरमायदों आरो फैगौ समाव बिथांमोना बेबायदि हाबाफारि लाबाय थानो हाथों आं बेखौनो आसा खालामनानै आङो बयनिसिमबो मोनसे खावलायनाय बुंहरो जे बैसागु फोरबोखौ जों बयबो फालिनांगौ आरो रंजानांगौ फरायनाय बिथिङाव जोङो गावनि मोनसे थांखिखौ लानानै जोङो आवगायनांगौ आरो आंनि मोनसे मिजिंथिनाया बेनो कि जोङो गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय नांथाब नाजानाय आरो मोनसे डिसिप्लिन बेखौ जों लाखिनानै जौगालांनो हानांगौ।